दाखालि जे सासे हिनजावसाया हाबा जाखांनायनि 6 दिननि उनावनो हौवा गोदाननि न'खरनिफ्राय खारलांदों माने। ओमफ्राय बेखौ लानानै ससियेल मिडियायाव ओरैबायदि दावराव जागासिनो। नों आं मानसिया माने सोरबा बुंदों हिनजावसाया बैसो जायाखैमोन जर जबस्ति हाबा खालामदों होनदों, आरो सोरबाया बुंदों हौवाया जौ लोंनानै बिदि बेबहार खालामदों आरो बैसो गोराथारमोन। बिदि माने आबां जाबां बाथ्रा बुंनानै ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो आरो। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ। दायो ससियेल मिडियायाव रसमा ब्रह्म सिस्टारनि गोमानायखौ लानानै दावराव जागासिनो दङ। बिथांनि बे गोमानायखौ लानानै माखासे निउस पर्टेलफोराव फोसावनायखौ नुनो मोन्दों। जानो हागौ बिसोरनि न'खरनिफ्राय फोसावदों जानांगौ, जेराव माने कन्टेक्ट नाम्बारबो होना दोनखादों। सोरबाफोर माने बहाबा नुसनबायोब्ला कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर। जानो हागौ बिसोरनि न'खरनिफ्रायनो माने बेबायदि निउस पर्टेलफोराव फोसावदों जानांगौ, नङाब्ला निउस पर्टेलफोरावबो माने फोसावनाय जानाय नङामोन। थ' बिथांनि बेबायदि गोमानाय जाथायखौ खोनानानै गोबाङानो माने जोबोद सोमोनांदों आरोना। थ' जेराव माने बिथाङा जोबोद मोजां मटिभेशनेल माने भिडिअ बानायोमोन, दिनै माने बिथाङा दि बेबायदि जाबाय, थ' बेखौ लानानै गोबाङानो माने दुखु फोरमायदों आरो माने जोबोद सोमोनांदों आरोना। थ' बिथांनि नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। थ' बेनि सायाव आदा रितुन खाख्लारियाबो फंनैसो बाथ्रा बुंदों। थ' मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो, बेनि उनाव नुनो मोनगोन। आयै मा? आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंगौमोन, मा खोथासै? आइले दे सों दे। दाखालि जे सासे हिनजावसाया हाबा जाखांनायनि 6 दिननि उनावनो हौवा गोदाननि न'खरनिफ्राय खारलांदों माने। ओमफ्राय बेखौ लानानै ससियेल मिडियायाव ओरैबायदि दावराव जागासिनो। नों आं मानसिया माने सोरबा बुंदों हिनजावसाया बैसो जायाखैमोन जर जबस्ति हाबा खालामदों होनदों, आरो सोरबाया बुंदों हौवाया जौ लोंनानै बिदि बेबहार खालामदों आरो बैसो गोराथारमोन। बिदि माने आबां जाबां बाथ्रा बुंनानै ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो आरोना। ओमफ्राय मिन्थिया जे गोरोन्थिया सोरनि, हिनजावसानि ना हौवासानि बेखौ मिन्थिया। ओमफ्राय नों आंहा बिराद दावराव खालामगासिनो आरो। दा नों बिनि बेलायावहाय मा बुंनो सानो? पाब्लिकफोरनो मा मेसेज होनो सानो? अननानै फंनैसो बाथ्रा बुंहरलाय। मा बुंनो आंलाय? गोरोन्थिया सोरनि, हौवानि ना हिनजावनि, बेखौ बिजिरनो थाखायथ' समाज दं, रायजो राजा दं। ओरैनि रायजो ओरैनि राजा, मोननै गामिनि रायजो राजा दं, मोननै न'खरनि मानसिफोर दं, बिमा बिफा दं, गारजेनफोर दं, गोरों गोराफोर दं। बेखौलाय मा जोंलाय आरो मा बुंनो रोङो? दा आं बुंगोन बेखौल', बे जायनाखि रोनावबाय थायो फेसबुक माबा माबि ससियेल मिडियायाव रोनावबाय थाग्रा, बिसोरखौसो बुंगोन आङो। आं हिनजावनिबो हौवानिबो साइड लानानै बाथ्रा बुङा, बुंनोबो दरखार गैया। मानो होनोबा जों जेबो गुदि खिथा बिजौ मिथिया नालाय, मालायनि प्रब्लेमफोरखौ मा जादों, मानि थाखाय बिदि जादों। दा आंबो रोनावग्राफोरखौसो बुंगोन आरो। गंसे न'खराव जेनेबा दावराव जाबाय, बे न'खर जेनेबा हमनानै लाबाय दे, नोमफाजों आंजोंनो जि नांलायबाय, बुलायबाय, माबा माबि जिनिस गारखांबाय, दाखाय दाखि खालाय खेलथिं खालथां। ओमफ्राय जेब्ला जोंनो मा नोमफाजों आंजों नांलायो, होमबा बै जोंनि न' खाथिनि साखाथिनि मानसिफ्रा इन्जुर होगथाब जोंनि न'नि साखाथियाव लामाफोराव बबेबा उसुङाव थाखोमानानै खोमा ओरै होलायनानै देहेला देहेलि जालायनाय बाथ्रा खोनासंफैयो। मानि थाखाय दावराव जादों बेफोरबायदि खोनासंनाय, आरो बे फेसबुकफोराव गुदिबो मिन्थिया बिजौबो मिन्थिया मालायनि पार्सनेल खोथाखौ लानानै नंबां जाबां बाथ्रा रोनावलाबायनाय, बेजों एखे बिसोर बे मालायनि न'खराव दावराव जाबा उसुङाव थानानै खोनासंग्रायाबो बेनो, बे फेसबुकाव गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया रोनावलाबायग्रा मानसिफ्राबो बेनो आरो। बेफोरबायदि जानाङा, मानसिनि मोजां गियान नङा बेयो। सोरहा न'खराव मा दावराव जादों बेखौ थांनानै खुनु खोनासंहैनांगौ दरखार गैया। मालाय बेसे नांलायदों, बेसे सल्भ खालामगोन, जोंहालाय बेखौ उसुङाव थांनानै खोनासंहैनानै मा मोननो। जेसेनो नों मालायनि दावरावखौ इन्जुराव ओरै खोमा होगथाब उसुं गागथाब खोनासंहैगोन, एसेनो नोङो मालायनि सुनिखौसो गावनाव बोनानै लाबोनाय जायो। थिग बेबायदिनो
फेसबुकआव दा जा रोनावदों बुजिबो मिन्थिया बिजौबो मिन्थिया हौवानिबो जेबो मोजां डिटेल्स मिन्थिया हिनजावनिबो जेबो मोजां डिटेल्स मिन्थिया रोनावगासिनो बिसोरनियावबो सानसे बे गाज्रि बारा फैगोन फाला बदलसो बे मालायनि दावरावखौ खोनासंहैनानै इसुं गागथाबग्रानावबो सानसे बे दावरावा जागोन बे फेसबुकआव रोंलाबायग्रानावबो सानसे बे गाज्रि बारा फैगोन ओंखायनो मानसिखौ जाहा थाहा मोनदों होननानै बेफोरबायदि बुंला नाङा जों मानसिसोथ' इसोर नङा गोरोन्थिया बयहाबो जायो बे गोरोन्थिया माला फैयो जों बेखौ मिन्थिया जों बेखौ हमदांनो हाया जुदि जों गोरोन्थिया नै एथ' थारिखआव फैगोननो एथ' बारायाव फैगोननो बिदि होननानै मिन्थिखायोबा जों आरामसे एरायनानै थानो हायो गोरोन्थि माखौ होनदों जायखौ बेयो खोन्थानानै फैया सोरनिबा जिउआव जाफ्लाङोसो दा बेनो आरो आं बेखौसो बुंनो सानदों हामा